मेजरिटि गैयैखौ दिन्थिनाय जादों। जों बर'फ्रा खौसे नङा, जों खौसे जानो रोङा, बेखौ जों दिन्थिनाय जादों। जानो रोङा नैबेबायदि अलखद समावबो जुदि जों खौसे जानानै जोंनि गायसनगिरि आफादगिरि जियानाबा सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनाय जे जों बाथ्रामोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबोदोंमोन सरकारनि थोरोबनिफ्राय जेरैबायदि जेनाखि एनअसिफोर हरनांगौ मोनो। जों दिनै दाउसा मावरियाफोरबायदि जों आग्रोमोनि जालांबाय, जायनिफ्राव दिनै मोनसे नङा, मोननै नङा, मोनथाम नङा, मोनब्रै नङा फ्रेक्सन जानांदों होननानै आं सानो आरोखि। जय बर' हारिनि नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ होनो नागिरदों आरो बे भिडिअआ स्पेसियेलि NDFB ब्रादारफोरनि थाखाय जागोन आरो लोगोसे रायजो राजाफोरनिसिम मोनसे इनफरमेसन थांगोन। दा बाथ्राया जाहैबाय मा, आङो जाय इस्युफोरखौ लानानै बुंनो नागिरदों नोंथांमोना बिनि सायाव एसे सालिजारि बयबो खालामनायनो हागोन। मानोना दिनैनि नोंथांमोना बयबो जे थाम्बनेइलावबो नायनानै फैखांबाय, बेवहाय जोङो गोबां माने जोंहा डिसकासन खालामनांगौ दं रायजो नोंथांमोन। आं सासे एसे बर' फिसा, आंनाव बर'नि थै दङखाय, आं बर' हारिखौ मोजां मोनोखाय आरो थैजासे बर' हारिनि थांनाय थैनाय गांनाय उखैनाय जेंना जेंनाजों आं जेरावजोंबो आं नांथाबनानै थागोन। बे हिसाबैखाय आं सासे बर' फिसा जानानै आंनि गोसोआव दिनै गाबखांनाय बाथ्राफोरखौहाय आंनि गोरबो बिखायाव दिनै सौफ्लेफैबाय थानाय दोरफो दोरफो सौफ्लेबाय थानाय बे दुखुनि बाथ्राखौ आं दिनै बुंफुरनानै होनो नागिरदों। बिनि गेजेराव सोरबा दुखु मोननाय आरो दुखु मोनै बे आं मिथिया, मानोना सोरबाया दुखु मोनगोन, सोरबाया दुखु मोननाय नङा, सोरबाया मोजां मोनगोन आरो सोरबाया माने रियेलाइज खालामनानै गावखौनो गाव नायगोन आरोखि बाथ्राया बेसेबां नंमारगौ आरो नंमारा बे आयदानि सायावहाय। दा आंनि दुखुआ बेनो रायजो नोंथांमोन, आं आखाइ खबजबनानैबो आं खावलायनो लुगैदों जोंनि NDFB बिथांमोननिखौ, जे NDFB आ दिनै गोबांथार बाहागोआव फ्रेक्सन जाबाय। थांनाय बै समाव जेब्लानाखि बिथांमोना हाग्रायाव दंमोन, हाग्रायाव थानाय समावबो बिथांमोना फ्रेक्सन जानानै इउनिटिखौ सिफायनानै लाबाय आरो गावसोरनि इउनिटि गैयैखौहाय माने बर' रायजो राजाफोरनि गेजेराव होनाय जाबाय। दा बिनि गेजेराव जोंहा मोनसे सरकारजों मिनिजानाय बायदि जाबाय। आरो दिनै जोङो फिन आरो जोङो दिनै फैनानै जोङो सरकारजों जों गथायनानै बा जों सिजफायाराव फैनानै दिनैनि थारिखआव जोंहा बिटिआरबो सुक्ति जाबाय 2020 मायथाइनि 23 जानुवारि खालि। दा बिटिआर सुक्तिनि उननिफ्राय माने जायफोर सुक्ति जायफोर खालामदोंमोन बे सागानगिरिफ्रा दिनै बिटिसिखौ एबा बिटिआरखौ सालायनो मोनबाय, सासन खालामबाय। 2020 निफ्राय 2025 सिम बिथांमोना सासन खालामबाय आरो बे सासन खालामनाय समावबो NDFB फेक्सना गोबांबार गावफ्लेबाय थाबाय। दा बेखौ लानानै आं गोसोआव बिराद दुखु मोनदों, आघार मोनदों आरो स्पेसियेलि आंनि दुखुआ साननाया आङो बिथांमोनखौ लानानै सानदों, जाय जोहोलावफ्रा, जाय बिर जोहोलावफ्रा बै समाव बर'नि थैनाय थांनाय बर'नि इयुनखौ नाहरनानै जोंनो मोनसे आलादा बड'लेण्ड रायजो सेपारेट स्टेट नांगौ होननानै बिथांमोना दिनै आखायाव हाथियार हमनानै गावनि जिउखौ सानाबालानो, गावनि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबायनि दुखु खस्थ'खौ सानाबालानो बिथांमोना दिनै हारिखौ रैखाथि होनो होननानै आखायाव हाथियार हमनानै सरकारजों दिनै दाउ अमाफोर बायदि नागिरजाबाय आरो गोबांफ्रा दिनै गावथारजाबाय। बेफोरनि गासैबो गोथां जारिमिन दुंब्रुद जोंनि बर'नि जारिमिनखौ जों बावलांबाय नामा? जों बावनो थांबाय नामा? जायनि खोलाव जाय गायसनगिरि आफादगिरि जियानाबा सारा रन्जन दैमारि सारा दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दं। दा बेखौ जों उदां खालामनांगौब्ला आं सानो NDFB फेक्सनफ्रा गासैबो एकगत जानांगौ दं होननानै आं सानो। जुदि नोंथांमोना जुदि एकगत जानानै जुदि नोंथांमोना बाथ्रा बुङोब्ला हयथ' दिनै सरकाराबो गनायगोन होननानै आं सानो। खारन दिनै सरकारा मानि थाखाय गनायाखै? जानो हागौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ गेम गेलेदों। दिनै मानि थाखाय गेम गेलेदों होनना बुङोबा दिनै NDFBफ्रा दिनै खौसे गैला। बिथांमोना दिनै गावफ्लेजोब्बाय। NDFB आर जाबाय, NDFB पि जाबाय, NDFB धीरेन ग्रुप जाबाय। अब्ला NDFBआनो दिनै मोनथाम गावस्राबाय। आरो गेजेर ससेयाव माखासे दुखु मोननानै आरो माखासे NLFBआव थांबावबाय। दिनै बिथांमोनाबो दिनै सरकारजों सावरायनानै फैबाय आरो NLFB ब्रादारमोननि बिथांमोननि जेनाखि थांखि उद्देश्यमोन बिथांमोनाबो रन्जन दैमारि दियानाबा सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनाय बिथांमोननि टारगेटआबो बेमोन। दिनै आं बुंनाया जुदि गोरोन्थि जायाखैब्ला जाय बिथांमोना NLFBनि दैदेनगिरिफोर बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला, बिथांमोननि प्रेस मिट, बिथांमोननि मिडियायाव बाइट होनाय बायदिब्ला दियानाबा सारखौ उदां अख्राङाव लाबोनांगौ बिथांमोननि टारगेटआबो बेमोन। दा दिनैनि थारिखआव ओंखायनो आं मानि थाखाय आं लुगैदों होनना बुङोबा दिनै नोंथांमोना जुदि खौसे जानो हायाबा दुरबलताखौ जों बावनो मिथिनो हादों आरो रायजो राजाफोरखौ रायजो राजाफोरा
नोंथांमोननि दुर्बलता नुनानै दिनै माने ओरै जानो जाबाय खारन दिनै दियानाबा सारखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नो आरो जायफोर बिथांमोना दियानाबा सारजों लोगोसे गोबां एनडिएफबि बिर जोहोलाव बिथांमोना जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ उदां अख्राङाव लाबोनो थाखाय नोंथांमोननि जेनाखि मोनसे नोंथांमोना इउनाइटेड फरामाव एक्स एनडिएफबि दंमोन आरो बिनि उनाव थुब्ला गावफ्लेनानै दिनै माने वेलफेयार एसोसिएसन जालायबाय एक्स एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसन मोनसे जाबावबाय दिनै नोंथांमोननि गेजेराव खालि फेक्सनखौ नुनो मोनदों दा बेखौ नुनानै आं गोसोआव गोथौ दुखु मोनदों बेनिखायनो आं खावलायनो लुगैदों जे नोंथांमोनहा नोंथांमोननि स्ट्रेंथखौ दिन्थिनांगोन नोंथांमोना दिनैसिमबो सिमाङा आबुं महर मोनाखै जे नोंथांमोना जे आखायाव हाथियार हमनानै दिनै थांदोंमोन हाग्रा बंग्रा थांनानै दाउ अमाफोर बायदि आर्मि पुलिस मिलिटारिजों सरकारनि मानसिजों होसो गावथार जाबाय नागिर जाबाय दिनै ओंखाम गैया गाबोन दै गैया रसा नांलायनानै सोरबाया थैबोबाय सोरबाया खुनुरुखुम थांनानै थाबाय दा बेफोरबायदि बे जोंनि बर'नि गोथां जारिमिनखौ जों गोसोखांनांगोन आरो नोंथांमोन बिर जोहोलावफ्रा दिनै नोंथांमोन बिर जोहोलाव दिनै गैयामोनब्ला हयथ' जों बर' हारिया बै समावनो बबे मोनसे थासारियाव थांगौमोन जों रावबो बुंस'नो हाया दा बेनिखायनो आंनि दुखुआ बेनो दिनै नोंथांमोना मानि थाखाय बबे जाहोननि थाखाय सोर दैदेनगिरिनि थाखाय मानि थाखाय नोंथांमोना मानो गोरोबलायनो हायाखै मानो सिगां हाथियार हमनाय समावबो नोंथांमोना फेक्सन जाबोबाय आरो दिनै सुक्तिनि उनावबो नोंथांमोना फेक्सन जाबोबाय बे दियानाबा सारखौ जेनाखि बख'नायनि जेनाखि पलिसि बा बिथांजों लोगोसे जायफोर बिर जोहोलावफ्रा जोबथेसालियाव दङ बै जोबथेसालियाव थाबोनाय दैदेनगिरिफोरखौ बख'नो थाखाय बा बिर जोहोलावफोरखौ बख'नो थाखायबो नोंथांमोना दिनै इउनाइटेड फरामाव एक्स एनडिएफबि जाबाय दिनै आरो एक्स एनडिएफबि वेलफेयार जाबाय दा बेनो जोंनि बर' हारिफोरखौ दुखु होदों बिराद दुखु मोनहोदों जुदि नोंथांमोना जुदि खावफा गावबाय थायोबा मेजरिटि गैयैखौ दिन्थिनाय जादों जों बर'फ्रा खौसे नङा जों खौसे जानो रोङा बेखौ जों दिन्थिनाय जादों दिनै एखे माबानिफ्राय फैनायानो जुदि जोङो दलनिफ्राय फैनायानो जों दिनै गावसा गावसे जायोब्ला अब्ला जोङो जोंनि जेनाखि सिमां जों बेखौ बोरै जों फुलफिल खालामनो हागोन दे आं दुखु मोनदों दिनैबो नोंथांमोननाव आखायाव गोहो दं बोलो दं साननो हानाय गोहो दं दिमाग दं आरो नोंथांमोननि जेनाखि एनडिएफबि पिनि जायफोर दैदेनगिरिफोर एनडिएफबि आरनि जायफोर दैदेनगिरिफोर आरो एनडिएफबि धीरेन ग्रुपनि जायफोर दैदेनगिरिफोर बा एनएलएफबि नोंथांमोन बयबो बर'नि बिर जोहोलावफ्रा दिनै आंनिबा खौसे जानांगौनि बाथ्रा दङ जुदि जों दिनैसिम खौसे जानो रोङा नैबेबायदि अलखद समावबो जुदि जों खौसे जानानै जोंनि गायसनगिरि आफादगिरि दियानाबा सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनाय जे जों बाथ्रा बुङा अब्ला बिराद दुखुनांथाव जासिगोन आरो आं खावलायो जाय बिथांमोना दिनैसिम दियानाबा सारजों लोगोसे जोबथेसालियाव थाबोनाय एनडिएफबि बिर जोहोलाव बिथांमोनखौ बख'नायनि थाखाय खामानि मावदों दिनै कर्टजों खामानि मावदों आयेनजों खारगासिनो दं बिथांमोनखौ नोंथांमोना बयबो खौसे जमा नोंथांमोनहा मदद होलायनांगोन आरो लोगोसेनो नोंथांमोना इमिडियेट थाबैनो बिटिआर गभर्नमेन्टनो जाय महिलारि जाय हारामा महिलारि सारा सरकाराव फैनो सिगां बिथाङा बुंदोंमोन आं सरकाराव फैनाय लोगो लोगोनो आं सरकाराव फैबानो आं दियानाबा सारखौ बख'नो हायो होननाय मोनसे बाथ्रा बुंबाय थादोंमोन दा नोंथांमोना गोसोखां बिलाइखौ हारामा महिलारि सारनो होनांसिगौ आंनिबा जेन' हारामा महिलारि सारनि थ्रुयैबो मोनसे प्रेसारखौ हरनो हायोथ' गभर्नमेन्टखौहाय आसाम गभर्नमेन्टखौहाय जायनि कुलाव बै समाव बुंबाय थादोंमोन आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंबोदोंमोन सरकारनि थोरोबनिफ्राय जेरैबायदि जेनाखि एनअसिफोर हरनांगौ बे एनअसिखौ हरनाय जासिगोन होननानै आं जे नांगौ बेखौ हरगोन होननानै बिथाङा बुंदों दा बेनिखाय बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनो हायागौ मानि जों बर'फ्रा सान्थि आरो गोजोन जानाय नङा होननानै आं सानो गतिके बेनिखायनो जोंनि बिर जोहोलाव बिथाङानो दिनै जोबथेसालियाव जोबनानै दङब्ला जों बोरै मा जानो जोंनि बिफायानो दिनै जोबथेसालियाव जोबनानै दोनबाय जों फिसाफ्रा दिनै गोदाव सोराव जाखागोन ना बिफाया जोबथेसालियाव जोबनानै दोनजानानै फिसाफ्रा माथो जों आगोर मोनो जों दिनै दाउसा मावरियाफोर बायदि जों आगोर मोनै जालांबाय जायनि फलाव दिनै मोनसे नङा मोननै नङा मोनथाम नङा मोनब्रै नङा फ्रेक्सन जानांदों होननानै आं सानो आरोखि आं ओंखायनो बिराद गोथौयै दुखु मोनदों बेनिखायनो आं खावलायगोन आं आखाइ खबजोंबाबो आं खावलायगोन जोंनि एनडिएफबि दैदेनगिरि नोंथांमोनखौ एक्स एनडिएफबि ब्रादार नोंथांमोनखौ नोंथांमोना जेखि फेक्सनाव थाया मानो बै गोजौ लेभेलनि जायफोर दैदेनगिरिफोर नोंथांमोनहा मोजां मोनसे स्पेसियेल टक जानांगौ आरो मोजाङै गोथौ गुवारै डिसकासन खालामनानै नोंथांमोननि फेक्सन जालायनायनि आन्दोआव सोरनिबा थुनाय दं नामा सोरनिबा सरकारनि कनस्पिरेन्सि दङ नामा सोरनिबा गोजौ मानसिनि आखाइ दं नामा बेफोरखौ गोथौयै बिजिरलायनानै
आरो नोंसोरो गावनि गेना गोरोन्थिफोरखौ माने गावजों गाव निमाहा होलायनानै सुद्रायलायनानै इउनिटि जानानै खामानि मावो जेरै गावसा गावसिबा नोंसोर नारखानानै दुरबल मोनगोन आरो नोंसोर गावजों गावनो एना एनि जालांबाय थागोन दा गतिके आं खावलायगोन नोंथांमोना बै गासैबो गोरोन्थिफोरखौ सुद्रायलायनानै नोंसोर गोजा एनडिएफबि गोजा ज' मोनसे डिसकासन जालायनायनि गेजेरजों मोजां मोनसे स्पेसियल टक जालायदो आरो बाथ्राफोरखौ बानबुंथाय होलायनायनि गेजेरजोंहाय मोनसे गथा मोनसे मदआव थादो होननानै आं सानो अब्ला नोंथांमोनखौ खुनुरावबो जेबो खालामनो हानाय नङा आरो नोंथांमोननि जेनाखि थांखि नोजोर आरोखौ नोंथांमोनाबो साउन्ड होबोबाय थानो हागोन होननानै आं सानो ओंखायनो जायखिजाया राय नोंथांमोनहा आंनि खौसे जानायखौ लुगैदों नोंथांमोना जेरैखि जाया खौसेथि जाथारनांगौ बाहाय सोरबा एनडिएफबि आर सोरबा एनडिएफबि धीरेन सोरबा एनडिएफबि एस सोरबा एनडिएफबि माबा रन्जन बिदि सानो मोना दा नोंथांनावनो मोनब्रै मोनबा जुदि गावस्राबायबा जों बोरै जानो आरो रायजो राजाफ्रा बोरै फोथायनो निस्सय नोंसिनि बे गावस्रालायनायाव माबा मोनसे बिजानु हाबनानै दं आरो बै बिजानुखौ सोर सोदों बेखौ नोंथांमोना संदानांगौनि सम फैबाय ओंखायनो संदानानै नोंथांमोना मोजाङै मोजां गोरोबलायनानै जेआर नाब्ला सारखौ जायखिजाया राहायै जेलनिफ्राय बख'लायनायनि पलिसिफोरखौ जों लादो राजनितिनि बाथ्राखौ दोनथ' जों खिन्थु हारिनि थाखाय जों खामानि मावनो नाजानांगोन आरो जाय जोंनि बिफाखौ जोंनि फिसाफ्रा जुदि आजां गाजां फिसाफोर थासेयावबो जोंनि बिफाखौ जों माने जोबथेनिफ्राय जों मानो बख'नो हाया निसय जों बख'नो हानांगोन दा बिनि पलिसिफोरखौ जों लानांगोन एबा फिसाफ्रा लानांगोन होननानै आं सानो प्लिज